क'क्राझारनि दाख्लैनि गोथै सह मोननाय केसआ मा जाखो गोबांनियाव सोंलु सिखांगासिनो दं आरो गोबाङा सोंहरदों। आं बे आपडेटखौबो लाबोनो नाजागोन नोंथांमोननो सियरलि नैबे माखासे आपडेटफोरजों खायफा बुजियैफोरखौ बुजिगोन आरो नैबे आपडेट्सफोरा जायफ्रा गोरोंखा बुजिखानायफ्रा बैसिनि थाखाय नङा। बे समाव फिन खेबसेबाव गोजोन अननाय आरो सिबिनायखौ हामलायहरनानै गासैनिसिमबो आं जासिहरग्रोनाय जाबाय। दा जोंहा क'क्राझारनि थैनायनि सायाव गोबाङा सोंहरदों। बिनि सिगां हस्पिटालनि सोमोन्दैबो गोबाङा गोबां बुंहरदों। हस्पिटालनि साखोन सिखोन गैयै नट अनलि क'क्राझार गुबुननिखौबो बुंदों। बेवहाय जोंहा बिटिसि एरियायाव बा दायो बिटिआर एरियायाव हेल्थनि EMआ जानानै दं जोंहा अरुप कुमार दे सार बिथांनि दैदेननायाव सोलिगासिनो दङ आरो बेजों लोगोसे जोंहा बिटिआर गभर्नमेन्टआबो दायथ' दङ। दा बेवहाय जोङो खायफा बुंदों साखोन सिखोन लाखिनो रोङै लेथ्रा खालामनायफोरा बे पाब्लिकनिनो दाय। बे बाथ्रायाबो सैथो, नाथाय मोनसे एंगेलजों नोंथांमोना नायहरदोंना आं मैयाबो मानगोनां जोंहा मालती मेडाम बायद'नावबो कुइसन खालामदों, सोंलु दैखांदों जे पाब्लिकनि दाय होजोबबाबो जाद्रायगोन ना जाद्राया। मानो होनोब्ला बै सेम पाब्लिकफ्रानो बैफोरबायदि प्राइभेट हस्पिटालफ्रावबो दे थाङो, नाथाय बै प्राइभेट हस्पिटालफ्रा मानो लेथ्रा जाया आं बे कुइसनखौ मैया सोंदों। थ' खोथाया बेबो फैयो, मानो होनोब्ला प्राइभेटआबोथ' मानसियानो थाङोना पाब्लिकआनो, होमबा पाब्लिकनि थांनायावबो मानो प्राइभेटआ लेथ्रा जाया ओमफ्राय सोरखारि हस्पिटाला मानो लेथ्रा जायो, बे गेदेर कुइसन। दा बेखायनो आंनि नुहुरनायाव बेनो जायफ्रा पाब्लिकनिसो दाय होननानै बुंग्रा, पाब्लिकनिल' दाय नङा। पाब्लिकआथ' सोरबा जाम्बा जाम्बिबो थांगोन आरो मैला नुयोबा है मैलाखा होननानै मैला गारसिन देरग्राबो थागोन। दा बेवहाय जोङो सोरखौथ' बखिनो, जायफ्रा दैदेनगिरिफोर बेखौ बखिनाय नङा, जोङो दैदेनगिरिफोरनावसो खुद्रिनो हायो जे बेयावहाय रुल्स एन्ड रेगुलेशन्स जायफ्रा बिनि मेन हस्पिटेलिटिखौ मेनेज खालामग्रा बैसोर बिथांमोनखौहाय दैदेनगिरिफोरा नारसिननो हायो। मानो बिदि जानो मोननांगौ, जेरैबायदि दैदेनगिरिफोरनि दैदेननायावनो जायफ्रा हस्पिटालनि रेसपन्सिबिलिटिफोरखौहाय मोनदों बैसोरबायदि बिथांमोना CCTV प्रभाइड खालामनो हायो आरो बिनि सायावहाय फाइनफोर पस्टारफोर लागायनानै दोननो हायो। सोरबाफोर बेफोरबायदि मैला खालामोबा एसेखिनि फाइन लानाय जागोन, जुमुदैफोर गारोबा गय जानानै आरो बेफोरबायदि मैला जाबोर जुथुर गारोबा, आरो हाउस किपिं बा रुम सार्भिस आरो बेदिनो गोबांथार जायफ्रा बिदि सार्भिसाव दङ क्लिन खालामग्रा बैसोर साफा खालामग्राफोरखौबो मोजाङै सेलारि मोनो जेथिया बिथांमोनखौबो रेसपन्सिबिलिटि बिथांमोननि दायित्वखौहाय मोजाङै सोमजायनानै होयोब्ला स्ट्रिक्ट खालामोब्ला निस्सय मानो सरकारि हस्पिटाला मानो क्लिन थाया। जुदि प्राइभेट हस्पिटाला क्लिन थानो हायोब्ला बाव पाब्लिकखौल' जों दाय होबा जानाय नङा, जों बावहाय एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलाबो स्ट्रं जानांगोन आरो जायफ्रा मेनेज खालामग्रा जोंनि लिडारफोर बिथांमोनाबो बेवहाय स्ट्रं डिसिसन लानो हायो। सायावल' रायजोफोरनाव गोदै गोदै लेक्सार होबा जानाय नङा, जिखुनु पार्टियानो जा, मानो होनब्ला जों पाब्लिकनि मोजांखौ नागिरोब्ला बिथांमोना निस्सय रुल्स एन्ड रेगुलेशनफोरखौहाय पुटआप खालामनो हायो आरो स्ट्रिक्ट। बिनि उनावहाय गोबाङा कुइसन खालामहरबावदों डेलिमिटेसन ड्राफ्ट एबा लकसभा जोंहा मोननै बिदोंमोन कनस्टिटुवेन्सि, बे जाहैबाय क'क्राझार आरो उदालगुरि STनि थाखाय। नाथाय बे डिनाय खालामजानाय बायदि नाजावजायै बायदि जाबाय, उदालगुरिनिखौ नामल' सोलायदों, मोनसे समाव बैराखन्द होफ्रामदोंमोन ओमफ्रायहाय बिनि उनावहाय दायो गुबुन मोनसे होबावबाय, नाथाय उदालगुरि आन्था होआसै। बिनि सायाव जोंहा गोबां आपडेट्सफोरखौ नुखाबाय जानांगौ आं सानो, बिनि सायाव गोलावै बुङाबाबो जागोन। मानो होनब्ला जोंहा मानगोनां प्रमद बर' साराबो बुंदों, बिनि सायाव बारा गोजोननाय गैया उदालगुरिखौ उदालगुरि महरै फोसावैनि थाखाय, आरो एबसुनिफ्रायबो बुंदों आरो गुबुन गुबुन आफादफोरनिफ्रायबो जोङो बुंनायखौ नुनो मोनगासिनो दङ, बा सोरबा BPFनिफ्रायबो बुंदों, UPPLनिफ्रायबो बुंदों। दा समजों लोगोसेसो मिथिसिगोन मा जायो, फाइनाल रिपर्टआथ' फैखाबाय, दा फाइनालखौ सोलायनो हागोन ना हाया। गोबाङा बिनि सायाव बुंदों अखा हानानै साथा हमबोला बोरै जानो। दा बर'फोरनि गेजेराव जोङो गोबांथार दावराव दावसि नुगासिनो दं। खायफा बुंदों ड्राग्स हमनायफोरनि सायावबो, नोंसोर मानो भिडिअ लायोब्रा, हमदों मोजां, नाथाय भिडिअखौ मानो भिडिअ लाजानो बादोंब्ला जायफ्रा इउज खालामग्रा इउजबो खालामनाङा, नोंनि देहाफ्राव नस्थ' जागासिनो दङ, नोंथांनि सोरबा न'खरनिया नोंथ' जेबो नङा, नोंनि न'खरनिया नोंनि थाखायनो हालाय हाफाय, बिमा बिफाफ्रा बेसे टेनसनाव जानांगासिनो दं जानांगौ, बिसोरनि गोसोआवसो दं जानांगौ दुखुफोरा, बे साननो गोनां बाथ्रा। सोरखौबा हमदों मादों, नाथाय मोखांथ' देखायाखै। हमजानो बादोंब्ला देखायजानो बादोंब्ला हमजानाङा, बिदि खामानियावनो थांनाङा, नंगौना नङा।
बे मोनसे साननो गोनां बाथ्रा ओमफ्रायहाय जोंहा गोबां बिदिनो केस जागासिनो मालाबा बुथारजानाय मालाबा जिनाहारि खालामजानाय मालाबा पलिटिक्स बा पलिटिशियानफोरनि राजखान्थिगिरिफोरनि दावराव दा बैफोर दावरावनि थाखायनो जोंहा माखासे मानि जाफुंनांगौ खामानिफोरा सिरि जानानै दं बेफोरो नोंथांमोना मिथिखागौ बावनानै थाजोब्बाय दिनैनि दिनाव बिनि सायावबो खौरां लाबोबाय था दा खायफा बुङो लाबोबाय था फंबाय बुङो जेरै सेन्ट्रेल जेलाव जोबजानाय एनडिएफबिफोर डिआर नाब्ला सार आरो लोगोसे दाब दाब जायगाफोरनि जेलफोराव जोबजानाय जायफोर आदामोन बिथांमोननि दुखुखौ जों जाय पाब्लिकफोर नर्मेल पाब्लिक जायफ्रा मोनहैफेराखै बिसोरो सोर बुजिनो दिनैनि दिनाव बिथांमोनाबो लुगैयो गोजोन गोरोबथानि गेजेरजोंहाय गबोनायखौ बिथांमोनाबो लुबैदोंमोन जे गाव गावनि न'आव फैनानै गोजोनै सान्थियै संसार जानो नाथाय दिनैनि दिनाव मा जाखो बैफोराव साननो टाइम गैयि खालामनानै दोनजाबाय नामा जोंनि बर'फ्रा माखासे जिखुनु पार्टिनियानो जा लिडारफ्रा बिथांमोननि बादै मोनसे समाव खुगा सिदोंमोन दायो मा जाखो बे मोनसे गेदेर सोंलु जानानै फैबाय थ' बेखौहाय हिसाब खिथाब लानो हायो जोंनि रायजो राजाफ्रा नाथाय जों इन्डिभिजुवेल जाय खौरां फोसावग्रा एसे एनै जोङो आपडेट्सल'सो होनो हायो जाहाथे नोंथांमोना बावनायफोरखौहाय खायफा मिथिफिनो दा बिनि गेजेरावहाय दुखु गोनां बाथ्राया बैबो बाव जोंनि बड'लेण्ड एरियायाव जिखुनु पार्टियानो दे पार्टिनि लिडारफोरखौ जों मालाबा सोंखारिनांगौबो जायो दुखुखौ फोरमायनांगौ जायो गांनाय उखैनाय मानो होनोब्ला गोबाङा मिथिखायो एग्जाम्पलावनो दङ जे सासे बिमाया गथ'आ गाबाब्ला गथ'आ उखैदों ना मादों बेखौ बुजिया थ' जोङो गांनाय उखैनायखौ फोरमायनानै लानांगोन गथ'आ गाबाबा बुजियोना थिग बेबायदिनो जों फोरमायोबासो गभमेन्टआबो बुजिगोन मा खमि दं जोंहा रावबो जेबो खुगा सियाबाथ' गभमेन्टआबो सानगोन जेरावबो मोजां गोजाखा जेबो नांगौथि गैया थ' बिथांमोनाबो सालायलांबाय थागोन गावसिनि बायदि नाथाय रायजोआ पाब्लिकआ भइस राइज खालामोबा निस्सय बेफोरबो खामानि होयो जे बहाय गभमेन्टहा मा मावनांगौ दायथ' दं आरो रायजोहा मा खमि जानानै दं दिनै बुंनांगौ गोनां जायो दुखु गोनां बाथ्रा जोंनि माखासे खामानि मावग्राफोर बिदा फंबाय बिब' बिनानाव जायफ्रा लकेलाव स्कप मोनैनि गोजान गोजान दिल्ली मुम्बाइ आन्ध्रा बेंगलर चेन्नाइ तामिल बेफोरबायदि केरेला जायगाफोराव गोबां जायगाफोराव खामानि मावहैनांगासिनो दङ थ' बैफोरनि थाखायबो जोंनि लकेलावनो माखासे इन्डास्ट्रिसफोर माखासे स्कपफोरखौ प्रभाइड खालामनो हायोब्ला जोंनि गभमेन्टआनो जिखुनु पार्टियानो फैया मानो अब्ला बिसोरबो मा दरखारमोन बिसोरबोथ' जोंनिनो सम्पति ना गावसिनि रोंगौथिखौ लानानै गुबुनाव मावहैनाय जोंनियावनो बैफोर रोंगौथिखौ इउटिलाइज खालामनो हायोबा बाहायनो हायोब्ला जोंहा बेसे प्रफिट बा मुलाम्फा गोनां बे साननो गोनां आरोना दा बेफोरबायदि माखासे आपडेट्सखौ होबाय आरो लास्टलि नैबे जोंहा जाय दाख्लै क'क्राझाराव गोथै सह मोननाय स्कुलनि बे स्कुलनि गोथै सह मोननायनि केसा मा जाखो होननानै दं दा जेब्लासिम आं पुलिसफोरजोंबो सावरायनानै बेखौ खौरांखौ मोनबोदों बेखायनो फोरमायनो सानो जेब्लासिम नैबे पस्टमर्टम रिपर्टआ क्लियार फैया बाहेरावबो हरनाङो किसुमान जायगाना पस्टमर्टम रिपर्टनि थाखाय बे फैबासो दा बिनि थाखाय बिसोरखौ न'आवनो दोनहरनानै दं जायफ्रा 7 जन हमनानै लांदोंमोन बिनि उनावसो बिजिरनाया जागोन बिनि उनावहाय गोबाङा सोंगासिनो दङ बड'लेण्ड बुब्लिजों मा जालायमारदों बड'लेण्ड बुब्लिजों आंहा जालायनांगौ जेबो गैया नाथाय बिथांमोना सिगांनिफ्रायनो माखासे इनफरमेसनखौ आं गोनां जायोबा लाबोगोन बै मोनसे चेनेलाव आरो माखासे आपडेट्सफोर दंबावो थ' आसा खालामो नेनानै थागोन जायफ्रा मोजां मोनो नोंथांमोना कन्टिनिउ शेयार खालामनो हागोन जाहाथे बयबो इनफरमेसनखौ मोनो जादेराब्लाबो आं एफा एनै खौरां लाबोनो नाजायो थौले मेलेमखौ लानानैब्लाबो बेखिनियावनो नैबे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल गेना गोरोन्थिफोर जालांबायब्ला बुंनायफोराव बर'निनो फिसा होननानै अननानै निमाहा होगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय लाभ इउ अल